हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव फिन बरायबाय जों दिनै टेन्सनि सायाव बानायनाय गुथि खोन्दो भिडिअखौ नायगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंजों लोगोसे सोलोंगोन फ्यूचर इनडेफिनिट टेन्स लोगोसेनो फ्यूचर इनडेफिनिट टेन्सआव एरेन्ज फ्यूचरा माखौ बुङो बेखौबो जोङो फारि-फारियै बे भिडिअ नायलांगोन बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे अननायजों नोंथांमोना बे भिडिअनि थाखाय लाइक मोनसे होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो जुदि नोंथांमोना टेन्सनि सायाव बानायनाय आंनि सिगांनि भिडिअफोरनि खोन्दोफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव थांनानै मोनफ्रोमबो खोन्दोफोरखौ नायनो हागोन स' फै जों दानिया फ्यूचर इनडेफिनिट टेन्सखौ नायलांदिनि दानिया जों सोलोंगोन फ्यूचर टेन्सनि फ्यूचर इनडेफिनिट टेन्स बे टेन्सनि डेफिनिशन एबा बुंफुरलुखौ नायलांदो बबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ सरासनस्रायै उनाव एबा इयुनाव जागोन होनना फोरमायनो थाखाय फ्यूचर इनडेफिनिट टेन्स एबा सिम्पल फ्यूचर टेन्सखौ बाहायनाय जायो बे टेन्सनि बर' रावनि जोबनायाव एबा थाइजाजों लोगोसे गोन थायो जेरै बियो गेम गेलेगोन आं गाबोन गाहाय फोरोंगिरिखौ लोगो हमगोन जों बेलासियाव जोलुर गेलेगोन बे बाथ्राफोराव थाइजानि हाबा एबा खामानिया उनाव एबा इयुनाव जागोन होननानै फोरमायदों बेनिखायनो बेयो फ्यूचर इनडेफिनिट टेन्स दानिया जोङो फ्यूचर इनडेफिनिट टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारखौ नायलांदिनि लोगोसे बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनोबो सोलोंदिनि फ्यूचर इनडेफिनिट टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास सेल एबा विल प्लास भार्ब आरो प्लास अबजेक्ट सेथियाव साबजेक्ट आरो नैथियाव साबजेक्टखौ लानानै सेल एबा विल प्लास भार्ब आरो भार्बनि उनाव अबजेक्ट स' बेहाय सेल बे हेल्पिं भार्बा जागोन फार्स्ट पार्सन साबजेक्टजों लोगोसे जेरै आइ आरो विल बे हेल्पिं भार्बा जागोन फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन आरो थार्ड पार्सन साबजेक्टफोरनि उनाव जेरै आइ इउ हि सी इ दे बायदि बायदि बेवहाय आइ आरो वी बे मोननै साबजेक्टजों लोगोसे सेल आरो विल बे मोननैबो हेल्पिं भार्बखौ जों बाहायनो हायो फै जों मोननैसो बिदिन्थि लादिनि जों बिजाब फरायगोन बेवहाय बिजाब फरायनाय थाइजाया सरासनस्रायै इयुनाव जागोन होननानै फोरमायनाय जादों बेनिखायनो बियो फ्यूचर इनडेफिनिट टेन्स बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्टआ जाबाय जों बेखौ इंराजियाव बुङो वी नैथियाव साबजेक्टखौ लानानै सेल एबा विल वी साबजेक्टजों लोगोसे जोङो सेल आरो विल बे मोननैबो हेल्पिं भार्बखौ बाहायनो हायो स' जों बेहाय बाहायबाय सेल वी सेल बिनि उनाव भार्बा जाहैबाय फरायनाय इंराजियाव बुङो रिड प्लास अबजेक्टआ जाहैबाय बिजाब बुक्स स' वी सेल रिड बुक्स एबा सेथियाव साबजेक्ट वी नैथियाव जोङो बाहायबाय विल थामथियाव भार्ब रिड ब्रैथियाव अबजेक्ट बुक्स वी विल रिड बुक्स फै जों मोनसे बिदिन्थि लाबावदिनि आं नोंखौ मदद खालामगोन बेवहाय थाइजानि हाबाया सरासनस्रायै इयुनाव जागोन होननानै बुंनाय जादों बेनिखायनो बियो फ्यूचर इनडेफिनिट टेन्स बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्टआ जाबाय आंखौ इंराजियाव बुङो आइ नैथियाव साबजेक्टखौ लानानै सेल एबा विल आइ बे साबजेक्टजों लोगोसे सेल आरो विल बे मोननैबो अक्सिलारि भार्बखौ जों गोसोबायदि बाहायनो हायो स' आइ लाबाय जों सेल आइ सेल बिनि उनाव भार्बा जाबाय मदद खालामनाय बेखौ इंराजियाव बुङो हेल्प बिनि उनाव अबजेक्टआ जाबाय नोंखौ बेखौनो बुङो इउ आइ सेल हेल्प इउ एबा आइ विल हेल्प इउ बिसोरो समफोर फैगोन बेवहाय बिसोरनि फैनाय हाबाया इयुनाव जागोन होनना फोरमायनाय जादों बेनिखायनो बेयो फ्यूचर इनडेफिनिट टेन्स इंराजियाव सोलायनो थाखाय साबजेक्टआ बिसोरो दे नैथियाव सेल एबा विल दे बे साबजेक्टजों लोगोसे जागोन विल बिनि उनाव भार्बा जाहैबाय फैनाय काम आरो समफोर बेखौ इंराजियाव बुङो डे आफ्टार टुमर' दे विल काम डे आफ्टार टुमर' फै मोनसे बिदिन्थि लाबावदिनि बियो गंसे गोदान साथा बायगोन बेवहाय साथा बायनाय हाबाया सरासनस्रायै इयुनाव जागोन होननानै फोरमायनाय जादों बेनिखायनो बियो फ्यूचर इनडेफिनिट टेन्स इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्टआ बियो हि नैथियाव सेल एबा विल हि साबजेक्टजों लोगोसे जागोन विल बिनि उनाव भार्बा जाबाय बायनाय इंराजियाव बाय बिनि उनाव अबजेक्टआ जाबाय गंसे गोदान साथा ए निउ अम्ब्रेला आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि जों फैगौ रबिबाराव आबैखौ नायनो थांगोन बेखौ इंराजियाव बुंगोन वी शेल भिजिट ग्रेन्डमादार नेक्स्ट सानडे दानिया जोङो फ्यूचर इनडेफिनिट टेन्सआव एफर्मेटिव सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि एफर्मेटिभ सेन्टेन्स दानो थाखाय फ्यूचर इनडेफिनिट टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास सेल एबा विल प्लास भार्ब
आरो प्लास ऑब्जेक्ट नेगेटिव सेन्टेन्सनि थाखाय दाथाया जाबाय subject प्लास shall एबा will प्लास not प्लास verb आरो प्लास ऑब्जेक्ट सेथियाव subject नैथियाव shall एबा will आरो थामथि जायगायाव not बहायबानो जों एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो हागोन दानिया जों एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंनायनि सिगां फ्यूचार इनडेफिनिट टेन्सनि कन्ट्रेक्टेड फर्म बेखौ जों सोलोंना लादिनि बेखौ नायदो will बिनि सुंद' फर्म एबा कन्ट्रेक्टेड फर्मखौ नायना लादो दानिया बेखौ सोलोंदो I will बेखौ होनगोन सुंद'यै I'll she will बेखौ होनगोन she'll he will बेखौ होनगोन he'll आरो will not बेखौ सुंद'यै बुंगोन won't shall not बेखौ होनगोन shan't फै जों दानिया फ्यूचार इनडेफिनिट टेन्सआव एफार्मेटिभ आरो नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि एफार्मेटिभ सेन्टेन्स he will help me बे आंखौ हेफाजाब होगोन नेगेटिभ सेन्टेन्सआव सेथियाव subject नैथियाव will आरो थामथि जायगायाव not he will not help me बे आंखौ हेफाजाब होनाय नङा एबा जोङो बेखौ कन्ट्रेक्टेड फर्मआव होनगोन he won't help me बे आंखौ हेफाजाब होनाय नङा फै मोनसे बिदिन्थि लाबावदिनि एफार्मेटिभ सेन्टेन्स they will come here बिसोरो बेवहाय फैगोन नेगेटिभ सेन्टेन्सआव they will not come here सेथियाव subject they नैथियाव will आरो थामथि जायगायाव not come here बिसोरो बेवहाय फैनाय नङा एबा सुंद'यै बेखौ होनगोन they won't come here बिसोरो बेवहाय फैनाय नङा एफार्मेटिभ सेन्टेन्स we shall read books जों बिजाब फरायगोन नेगेटिभ सेन्टेन्सआव we shall आरो थामथि जायगायाव not read books जों बिजाब फराया एबा सुंद'यै बेखौ we shan't read books जों बिजाब फराया फै मोनसे बिदिन्थि लाबावदिनि एफार्मेटिभ सेन्टेन्स I'll do this work एबा I will do this work आं बे खामानिखौ मावगोन नेगेटिभ सेन्टेन्सआव I won't do this work आं बे खामानिखौ मावा एफार्मेटिभ सेन्टेन्स they'll help her एबा they will help her बेखौ नेगेटिभ सेन्टेन्सआव जागोन they won't help her बिसोरो बेखौ हेफाजाब होनाय नङा जों सोलोंबोबायदि shall बे हेल्पिं भार्ब एबा अक्सिलारि भार्बआ फार्स्ट पार्सन साबजेक्टनि उनाव जायो जेरै I आरो we will बे हेल्पिं भार्बआ जायो फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन आरो थार्ड पार्सन साबजेक्टफोरनि उनाव जेरै I, we, you, he, she, it, they बायदि बायदि नाथाय समाय लानाय थिननाय दाद्रि होनाय आरो बादा होनाय बायदि फोरमायनो थाखाय सेकेन्ड आरो थार्ड पार्सनजों लोगोसेबो सेल बाहायनाय जायो जुदि बाथ्राया समाय लानाय थिननाय दाद्रि होनाय बादा होनाय जायोब्ला सेकेन्ड पार्सनजोंबो आरो थार्ड पार्सनजोंबो सेलखौ बाहायनाय जायो जेरै you, he, she, it, they बायदि बायदि नैबे एग्जाम्पलखौ नायदो you shall pay the money next week नोङो फैगोन सप्तायाव रांखौ होनांगोन एबा होथारनांगोन you shall not make a noise here नोङो बेवहाय दावराव खालामनाय नङा एबा दावराव खालामनो मोननाय नङा बे मोननै सेन्टेन्सआव बादा होनाय दाद्रि होनाय ओंथिया बेरखांदों बेनिखायनो बेवहाय you जिहेतु बे सेकेन्ड पार्सनसोमोन होमब्लाबो सेलखौ बाहायनाय जायो स' बेवहाय जुदि थिननाय दाद्रि होनाय बादा होनाय ओंथि फोरमायोब्ला सेकेन्ड पार्सन आरो थार्ड पार्सन साबजेक्टफोरजों लोगोसे सेल बाहायनाय जायो नाथाय नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन जे सेल बे अक्सिलारि भार्ब एबा हेल्पिं भार्बखौ इंराजियाव जोबोद खमै बाहायनाय जायो दानिया एरेन्ज फ्यूचारा माखौ होनो मोनथिना लादिनि खाथि इयुन बिदिन्था एबा नियार फ्यूचाराव माबा मोनसे हाबा मावनो थांखि लानाय फोरमायनायखौनो एरेन्ज फ्यूचार होननानै बुंनाय जायो जेरै बेहाय नायदो आं गाबोन गुवाहाटीयाव थांगोन बेवहाय गाबोन गुवाहाटीयाव थांनो थांखि लानाय ओंथि फोरमायदों बेबायदि थाबैनो एबा बावैनो माबा मोनसे हाबा मावनो एबा बहाबा थांनो बेबायदि थांखि लानाय फोरमायनायानो एरेन्ज फ्यूचार दानिया एरेन्ज फ्यूचार आरो बबेबा मोनसे थाइजानि हाबाया बावैनो जाथारगोन होनना फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौबो बाहायनाय जायो जेरै दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास एम इज आर प्लास भार्ब प्लास आइएनजि एबा साबजेक्ट प्लास एम इज आर प्लास गोइं टु प्लास V1 एबा भार्ब फै जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों एरेन्ज फ्यूचारखौ नायलांदिनि दानिया नैबे बाथ्राखौ नायलांदो We will visit grandmother next Sunday जों फैगोन रबिबाराव
आं बेखौ नायनो थांगोन बेवहाय फैगोन रबिबाराव आं बेखौ नायनो थांनो थाखाय थांखि लानाय ओंथि फोरमायदों बेबायदि इयुनाव एबा थाबैनो माबा मोनसे हाबा मावगोन एबा थांखि लानाय ओंथि फोरमायनो थाखाय फिउचार इनडेफिनिट टेन्सखौ जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सजों फोरमायनाय जायो बेवहाय बे बाथ्राखौ जों ओरैबो बुंनो हायो We are visiting grandmother next Sunday एबा We are going to visit grandmother next Sunday बे मोनसे बिदिन्थि लाबावदिनि I will meet her after the school आं बेखौ फरायसालि गखांनायनि उनाव एबा फरायसालिनि उनाव लोगो हमगोन बेवहायबो फरायसालि गखांनायनि उनावहाय लोगो हमनो थांखि लानाय ओंथिखौ फोरमायदों बेनिखायनो जों बेखौ प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सजों फोरमायनो हायो स' बेखौ ओरैबायदिबो बुंनो हायो I am going to meet her after the school आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों फिउचार इनडेफिनिट टेन्सनि सोमोन्दै एसेब्लाबो सोलोंनो हाबाय दानिया नोंथांमोननि थाखाय माखासे होमवर्क गाहायनि सेन्टेन्सफोरखौ नायलांदो We will go there at evening I shall give you a new umbrella She will wait for me Sita will come here I will be a doctor नोंथाङा बे सेन्टेन्सफोरखौ नेगेटिभ खालामनानै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो हेलौ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय दानिया नोंथाङा अननायजों आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो आंनि गोदान भिडिअनि खौरांखौ मोननो थाखाय नैबे घन्टाखौबो बुनानै होदो आंनि गोदान भिडिअआव फिन लोगो मोनगोनखौ मिजिं खालामनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों